खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं उदांस्रि मोसाहारि। दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफोरा जाबाय फारियै कुरुआबाहि गामियाव दान मोनथामनि थाखाय ताइक्वान्ड' मार्शेल आर्ट्स फोरोंथाय होदों। झारबारि ओनसोलनि बिपिएफनि गोख्रों मावथिफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान। क'क्राझार जिल्ला बिजेपि मावख'आव 2022 आरो 2025 मायथाइनि मिरु सोरखारनि रां बाजेटखौ लानानै स्टेट बिजेपिनि बुंथिगिरि पंकज बरबरानि खौरां मेल। बिपिएफ हान्जानि जानानै बिपिएफनि बेरेखा खामानि मावनायनि थाखाय बिपिएफनि 4 सोद्रोमाफोरखौ एक्सपेल खालामनायनि सायाव देबरगाव ब्लक कमिटि बिपिएफनि आफादगिरि गिलबार्ट बरगयारिनि खौरां मेल। डिमाकुसि बियाबनि दारुगा सुबा बाथौ थानसालियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ दावबायहैदों। गसाइगावआव सिनेमा हल लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननायखौ सोरबा दुथाङा सिफायलांनायखौ दुखु फोरमायदों फैलाजे बरगयारिया। आसामाव थानाय गासै ट्राइबेलफोरनि जेंनाफोरखौ थाबैनो सोरखारा सुस्रांनानै होनांगौ दिपेन बर'। नलेज फेस्टिभेल खुंनानै मा लाब जादों बेखौ बिक्रम दैमारिनि मेलेमा सौहानाय नङा फैलाजे बरगयारि। बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरखौ नुयोब्ला बिपिएफ दोलोआ बबे स्टेजआव दं बेखौ हमनो हायो दावबायसा बर'। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।